Hi लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर दायो आंनावहाय लफाइनि प्रिमियाम नन प्रिमियाम निउ कालेक्शन सफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोननो गांसे गांसे भिडिअ खालामनानै देखायलांसै होननानै भिडिअखौ लाबोनाय जादों आरो बिदिब्ला नायलांदो लोगोफोर दे ओमफ्राय जाय माखौ पसन्द जायो स्क्रिनाव होनाय नाम्बाराव अर्डार खालामहरनो हागोन आरो खाथिबा लांफैनो हागोन आरो क्रिसमासनि थाब थुब लांफैखादो लोगोफोर जोंनाव क्रिसमासनि कालेक्शन हाबगासिनो दायो ओमफ्राय दायो आङो देखायलांनोसै दे लोगोफोर दे बिदिब्ला गांसे गांसे नायलांदोल' लोगोफोर बे सफैदों एकदम बयनिबो फेभरेट जानानै दं बियो दामानि खिन्थु पिसआ एभेलेबल नङा आरोना आजिखालि ब्रेन्डनि पिसफोरा एभेलेबल फैला ओंखायनो जाय माखौ फसायदों बेखौ थाब लाखाबासो मोनो आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजांखा कमफर्टेबल नायदो नैबे फास्रा ओमफ्राय नैबे दख'ना दे लोगोफोर दे नाय जि मोजां नुखादों ने बरिया बासिनो हाखाया जाय लफाय गानो बे मिन्थिखागोन नैबे कालार सफैदों इउनिक आरोना बे कालाराबो बरियासे मा होनो बडि कालार हां माहां फास्रायाथ' ओरैबायदि मोजां जि मोजांखा नै र' नायदो नै लोगोफोर बरियासे स्टिकारा उल्था थाबाय आंना ओमफ्राय फास्राया केसा पातगोन नायदो बरिया मैथा कालार ब्लाउसजों गान बेखौ जि समायखागोन नै लोगोफोर आगर दङ बेयाव फिसा फिसा खिन्थु माने आगरखौबो एखे माबा एरना होनायखाय हमनो हायाखै नायदो बिराद स्टेन्डार्ड ओमफ्राय आरो लोगोफोरनि ब्लेकआव सफैदों ब्लेक लाभारफोरनि थाखाय सोर सोर नागिरदोंमोन ब्लेकखौहाय जोब्बायमोन दायो लाफिननो हासिगोन नायदो नै लोगोफोर बरियाखा गुसु गुसुनो एकदमबारे नायदो जि साइज नुखादोंना लोगोफोर वाव बेरफबखादों आंजोंबो क्रिम लाभारफोरनि थाखाय नै क्रिमाव सफैदों वाव क्रिम कालाराव ओरैबायदि मोजां नुदों क्रिमाव पिंक दाना होदों माय गुडनेस नै ओरैबायदि मोजां नुदों बारा एभेलेबल पिस नङा ओंखायनो थाब लाहरदो लोगोफोर दे नांगौबाथाय नायदो नै लोगोफोर जि मोजां नुखादोहाय आरो नैबे कालारनि गांसे फैदों बापरे लेटेस्ट बेबो प्रिमियाम दे बेबो आं प्रिमियामखौ देखायग्रोजोबदों आरोना लोगोफोर एकदमबारे क्वालिटिया सिगांनिफ्रायबो आरो साबसिन जाबाय दायो बरिया नायदो जि मोजां नुखादों नै लोगोफोर आंखौनो साफा नुलायदों आं जि लेथ्रा नङाबा लेथ्रा जाबाय आरो गोदो नङामोन लोगोफोर नायदो नैबे कालारावनो बेलेग आगर मोनसे सफैदों नायदो लाइट मा होनगोन बेखौ लाइट लेभेन्डार बुंजाया माबा बुंजाया इउनिकथार कालारा बिराद मोजां नुदों स' नायदो नै बरिया नुखादों आरो साफा स्टेन्डार्ड कालार नायदो आरो लांफैदोल' लोगोफोर नै वाव समायदोंहाय लोगोफोर आरो मोनसे नैबे नायदो फान्थाव कालारावहाय नाय फान्थाव माने एसे बोरैबा जोंनाय फान्थाव माबा मा कालार होनबावगोन फान्थावखौनो बुंगोन आरोना जि साइजखा सफैबावबाय सोर नागिरदोंमोन लादो नै जेरै नुदों बिदिनो कालारा रियेलाव आरो एसे डार्कसिन बिराद समायना नुदों आरो फास्राया नैबे दख'नाया नैबे नाय लोगोफोर दायो लोगोफोर आं पद्मिनियाव देखायनोसै बे कालारखौ सोर नागिरदोंमोन जोब्बायमोन नालाय आंनावहाय बे कालारा सफैफिनबाय लेटेस्टनो ओरैबायदि स्टेन्डार्ड कालार बियो नायदो माने भिडिअआवहाय बांद्राय लाइट पिंक नुदों खिन्थु रियेलाव इमान बिदि लाइट नङा माबा मोनसे इउनिक आरोना कालारा बोरैबा मोनसे मोजां आरो लेटेस्टनो र' नायदो नै फास्राया बे जि साइज नुखादों नै फट' मोनबावगोन दे लोगोफोर नांगौबा हरगोन आङो आरो गांसेया नैबे गल्डेनाव सफैदों लोगोफोर गल्डेनखौथ' बयबो मोजां मोनोहाय गैलामोन दायो बे गल्डेनाबो फैबावबाय लादो नै लायो
बरियासे नै दे नै जि साइज नुखादों गल्डेनखौबो लोगोफोर ओमफ्राय नैबे कटनलाय बे कटनाथ' बयनिबो फेभरेटहाय बेखौ बयबो मोजांथार मोनो बे दख'नाखौहाय आरो फैबाथाय थाखाया बियो दाबो एभेलेबल पिस नङा फैबावबाय ओमफ्राय लानो गोसोबा लाखादो आरो दे लोगोफोर नायदो नायदो जि मोजां नुदों ने नै बेखौ सोर सोर नागिरदोंमोन दायो थाब लाखादो थाब लायाबा आरो मोननाय नङालाय दे लोगोफोर दे सफैबाय नै दायो स्टकआवहाय नायदो बरियासे नै फेसावनो ब्राइट फैखाजोबलायलायो नायदो नै जि मोजां नुखादों बेखौबो फटकबो मोनबावगोन आरोना लोगोफोर दायो नायदो ओमफ्राय नैबे मोनसे रानि पिंकआवहाय बिराद फसायो बेखौ बे थाखाया फैबाथाय आरो दा फैबावबाय गैलामोन आंनाव पिसा नायदो नै बरियासे बेखौबो लानो हासिगोन दे लोगोफोर दे नायदो नै लोगोफोर जि समायना खानाय बेबो ओमफ्राय आरो नैबे गांसेयाबो सफैबावदों बेखौबो गोबां नागिरदोंमोन बे कटनावहाय दे लोगोफोर कटनावहाय बियो प्रिमियाम नङा आरोना पद्मिनिबो नङा कटन नायदो जि साफा नुखायो फर मेहेन्दी लाभारफोरनि थाखाय मेहेन्दी सफैबावदों बरियासे लेटेस्ट गैलामोन बेबो दायो लानो हासिगोन नायदो नै जि मोजां नुखादों वाव समायदोंहाय लोगोफोर आंजोंबो बिरादनो नायदो लेटेस्ट बेबी पिंक लाभारफोरनि थाखाय बेबो नायदो बरियाखा बेबो लोगोफोर नै बेबायदि खनसे नायदो क्वालिटी बासिनो हाया आरोना लोगोफोर ओरै मोजां नायदो नै नायदो जि मोजां नुखादों बेखौबो नांगौबा थाब बिहरबा मोनगोन दे लोगोफोर ओमफ्राय नैबे पार्पल लाभारफोरनि थाखायबो नै लोगोफोर पार्पलाबो सफैबावबाय लानो हागोन बेखौबो नायदो नै जि लेटेस्ट नुखादों बेखौथ' समायफ्लेजोबखायो बेजोंथ' लोगोफोर थाब लाबा मोनगोन बेखौबो स' लोगोफोर आं लफाइनि कालेक्शनखौ जा दङ नोंथांमोननो शेयार खालामबाय ओमफ्राय आंनाव एफएनएफनिबो फ्रेश कालेक्शन फैनानै दङ बेखौबो आं नोंथांमोननो बेयावनो शेयार खालामखानोसै होननानै भिडिअखौ लाबोखानोसै होननानै एक्सट्रा खालामबाय थाला नायदो नै बियो प्रिमियामाव फैदों एकदम एफएनएफनि फ्रेश कालेक्शन दायो बियो क्रिसमासनि थाखाय फैदों आरोना बियो एकदमबारे बिराद मोजां सफ्ट जादों आरो जे एफएनएफनि गानो बे मिन्थिखागोन गाननो मोजां बिरादनो नायदो जि मोजां नुदों आरो इउनिक जादों बियो गोदान फ्रेश कालेक्शन स' बेखौ सोरबा जुदि फसायदोंब्ला लाहरदो आरो ओमफ्राय सोर नागिरदोंमोन आंनाव गैयामोन नालाय बियो दायो सफैनानै दङ दायो लानो गोसोबा मोनसिगोन आरोना लोगोफोर लाहरदो नायदो नै होमबा खोमसि जायो सम सम मबाइला हारसिंनो ब्राइटनेसआ गोमालाङो बिराद मोजां नुखादों स' फसायदोंब्ला लाहरदो आरो दे लोगोफोर नै आरो मोनसे दङ नै लोगोफोर बियो एकदम फ्रेश बेबो एफएनएफनि बेबो बिराद मोजां जादों सफ्टनो लुआवहाय आरोना स' बेखौबो सोर फसायदों लाहरनो हागोन दे नै लोगोफोर नै बिराद मोजां नुदों बेखौबो स' लोगोफोर आङो दायो आंनाव जाखिनि निउ कालेक्शन बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय माखौबा फसायदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव अर्डार खालामहरदो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दे लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय